Hai Lwgwpwr, kulumbai, गासिमबो आंनि गोसो गुदुंनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। नै दिनै आङो माने हाग्रा फुनो नागिरदों आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो लोगोफोर आंनि हाग्रा फुनाय भिडिअखौहाय। नै लोगोफोर माने लामाया हाग्रा जासोगारबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय ओरैजायबो आरोना नै फुल बिफाङावबो गोरलै हाग्रा रज'जोब्बाय। बेखौनो आं दिनै फुनोसै फुङावनो। दा टाइमा 5:30 जाबाय आरोना 5:30 जाबाय। लोगोफोर नायलांबाय थादो होमबा बिदि। सुबिदा फैदा come फालतु गावबो बेरायहैखुमानो बे। A few moments later. लोगोफोर नै इखौ फोसाबनो हाबाय आरोना बेखिनिखौ। बेनि बिसोर दंबावो नै बेखौ फोसाबनोसै नैबेसिम। ओमफ्राय हौरै बारिबो दंबावो आरो बेखौबो एसे फोसाबसै। फोसाबग्रोसै होनबा लोगोफोर नै ओमफ्राय एसे दंबावो दाबो। लोगोफोर फाइनालि आं हाग्राखौ फुखांबाय आरोना। ओमफ्राय सान्दुंबो गोसा जाबाय सानजौबायबो लेट जाबाय फुयैनो। नायदो मायदि साफा जाखो लोगोफोर। माने फुखांजोब्बाय आरोना बेखौ सबनो। बोरमाफ्रा नुदों बिबारखौ मायदि जाफैयो। आसोला होसोबायलै जोंना। हो रेक्सु छु हो सालाखौ हो होना हो सालाखौ जा जा रेक्सना फैबाय थाङा फैदो थांला न'आव था चलो न'आव थांदो। नै साफा जाबाय आरो लोगोफोर ना सिबना लानोसै एबार जल्दिनो। न'आव था होसोखायो आसोला बोरमाखौ। बे थुलखौ न'आव दोनहैग्रोसै ओमफ्राय सिबना लानोसै। 1 hour later. मा जानाय? मा जादों? मा जादों नोंलाय? नै ना गोरान बासिदों आं। बे माने नास्राय गैया जमा दोनदों आरो एक्सट्रा। फिथिख्रिखौ एक्सट्रा बासिनानै दोनसै। बे बयामाव सोदेरनानै दोननोसै आरो। ओमफ्राय बेहाबा मा जाबाय थादों मिथिला। मा जादों? नोंखौलाय मा खालामदों आंलाय? मा खालामदों नोंखौलाय आंलाय? मा खालामदों नोंखौ आङो? मा जादों? मा नांगौ? ना गोरान इखो ना ना जाग्रा बे जाग्रा थाव होजागोन हो जाग्रा बियो एकदम होदो थावनो एकदम बुनो नामा खारखादों दाना बे जाजाग्रा ना गोरान ना जाजाग्रा फालथुयाव मारै फैबाय थादों इयो। फै होजानोबा बेयावनो था दलदनो बेयाव थाहैदो नुदो। नै लोगोफोरनि इयावहाय नास्राय गोजा जाबाय आरोना नै नास्राय गोरलै गिदिरजोब आरो इयावहाय। ओमफ्राय नैयावबो नास्राय बुंजोबासै बयामा आदाल' जाबाय। आदानि बारबाय आरो एसेनि जाबाय। फिथिख्रि गोजाजोब बेवहाय ओमफ्राय नैबेबो नास्राय गोजाजोब आरो नै सब नास्राय गोजाजोब ओमफ्राय बेबो फिथिख्रिजोब। ओमफ्राय बयामा जायगा थोआसै नैबे फिथिख्रि एसेखौ सोनो थाखाय बेखौ दा बयाम लाबोनानै सोनांसिगोन आरो। बेफोरनो जोंना ना गोराना आरो गैला आरो नै बेखिनिल'। 2000 years later. नै जोंना एक्टरा रेक्सआ मालाय गारि सालायनो नागिरदों इदि रेक्स गोरा मोजां सालायनो मोजां रेक्स मोजां रेक्स नुबाय आसोला नुबाय
Lwgwpwr माने रेक्सा बेयावहाय एन्जर आरो मा होनो एन्जर सिखा खोमा बे दै गग्रा पाइपजोंहाय सिङावहाय एन्जरफ्रा गेलेबाय थायो आरोखि ना गेगे फुरा माने गाबबाय थायो बेखौ खोनानानै फुरा माने गरम जाखावखाबाय आरोना रेक्सा नालाय थाल गैया बेयो आं भिडिअ बानायनायखौ आं सिरि सिरि बानायखुमादोंमोन आरोना माबायदि नालायनो फुरा बुरब्लागासिनो दं आरोखि ना माला गुदुं सिङावसो दङ गाव आथिंजों बुरब्लागासिनो बेखौसो मोनोलै बुरब्लानानै नाखै आं खाथियाव फैनायखाय आंखौ थाल मोनबाय बियो जा पागलखा नो मिनथावनाखा उन्दैया बिथिं खारलांलायबाय बियो बाव जे मा नागिरो भगबान गावनिबालाय मोनगोन सानथारदों आरोखि ना मोनग्राङानो ओमफ्रायो नुदों जोंना आसोला उन्दुनाया माबायदि उन्दुयो न'आवबो उन्दुनो लुगैयो एखमबा सिरि हाबख'ना उन्दुफैलायलायो आरो बाहेरायावबो उन्दुयो न'आवबो उन्दुयो बेना उन्दुनायानो खुनु ठिकाना गैया गाव गोसोसो बाहेरायाव उन्दुनो गोसो जाबा बाहेरायाव उन्दुयो सिङाव उन्दुनो गोसो जाबा सिङाव उन्दुयो जै न' सिङाव उन्दुनो गोसो जाबाथाय स्रोद हाबख'ना उन्दुफैलायो आरो उन्दुनाया मायदि जितु गावसो मिथिगौ उन्दुनो ओंखारथारबाय